साख्रि बाख्रिल' नङा नाजायोब्ला फालांगियावबो जाफुंसारो बेखौ फोरमान खालामदों सानसुमा नार्जारिया। अमा फिसिनानै सासे जाफुंसार फालांगिरि जानो हादों सानसुमा नार्जारिया। 100निबो बारा अमा फिसिनानै बोसोरफायाव 4निफ्राय 5 लाख रां मुलाम्फा खालामदों सानसुमा नार्जारिया। सरकारनिफ्राय मदद मोनोब्ला साबसिन खालामबावनो बिथांनि हाबिला। चिरां जिल्ला बेंटल ओनसोल 2 नं दुनाबारि गामिनि सानसुमा नार्जारिया अमा फिसिनानै सासे जाफुंसार फालांगिरि जानो हादों। गोबाव समनिफ्रायनो फिबोनाय दिनैसिम 100निबो बारा अमा फिसिनानै बोसोरफायाव 4निफ्राय 5 लाख रां मुलाम्फा जानो हानायखौ फोरमायदों सानसुमा नार्जारिया। जों मिथिगौ बिटिआर सरकारा आथिखालाव पिग मिशन बिथांखिनि गेजेरजों गोबां अमा फिसिग्रा मुलाम्फागिरिफोरनो अमा फिसिनायनि सुबिदा होगासिनो दं। नाथाय बैफोर सुबिदाफोरखौ नेना थायालासिनो गाव हारसिंनो अमा फिसिनानै जाफुंसार जादों सानसुमा नार्जारिया। थारैनो नंगौ सानसुमा नार्जारिनि अमा फिसिना जाफुंसार जानाया बर' समाजनि थाखाय खोब गोग्गाथाव। गावनि फालांगिखौ गोख्रोंसिन खालामनो बे समाव बिटिआर सरकारनिफ्राय पिग मिशननि गेजेरजों सुबिदा मोनगोनखौ मिजिंथिदों सानसुमा नार्जारिया। बे थांखिया अमा फार्म खुलिनायनि थांखिया मेन उद्देश्यआ जादों माने फिउचारखौ आंनि लाइफखौ दानो थाखाय आं माने बे अमा फार्मखौ खुलिनाय जादों आरो। माबैसे दं दायो? दा बिमा फिसा 106टा दं। 106टा? औ 106टा। खुलिजेननायनिफ्राय दिनैसिमाव खै बोसोर जाखो? खुलिजेननायनिफ्राय दिनैसिमावहाय 5 बोसोर रानिंआव दं। 5 बोसोर रानिंआव माबायदि मुलाम्फा खालामनो हादों? मुलाम्फायाथ' दा सिगांनि बायदि बाजारब्ला माने जथेस्थ'मोन मुलाम्फाया, खिन्थु दा बाजारा एसे डाउन हिसाबै माने एसे 100आव 30% बेफोरबायदि मुलाम्फा जायो। मा जायगानि? बेखौ नाम्बार 2 दुनाबारि होननानै बुङो। नोंनि मुङा मा? आंनि मुङा सानसुमा नार्जारि। मार्केटिं प्रसेसखौ बोरै खालामो? मार्केटिं प्रसेसआथ' दा हिसाबाव माने दा आंनो खालामनाय हिसाबै आं दा मिट पारपसनि बेदरनि थाखाय आङो गावनो माने गुवाहाटियाव सालान खालामो। प्लास फिसानि प्रडाक्टआव ओरैनो बेनिफ्रायनो माखासे फिसाया न'निफ्रायनो सेल जायो बेनो आरो। ट्रेनिंफोर लानाय जादोंमोन नामा? ट्रेनिंआथ' आं लानाय जादों 6 मासथ' नङा 15 दिन ट्रेनिं लानाय जादों। बहा लादों? बेखौ RCTआवहाय लानाय जादोंमोन आरो। काजलगाव। बे खामानिखौ मावनायाव माबोरै खस्थ' दं? खस्थ'आथ' बिदिनो माने 2 टाइम डिउटि खालामनांगौ। फुङावहाय ओरैनो 3 घन्टा, बेलासियाव 3 घन्टा बेफोरबायदि खस्थ' लानांगौ आरो ना। बे मोनसे बुस्थुखौ नुनो मोनदों, नोंथांनि जे फार्म बे मोनसे गिदिर फार्म आरो दा बेहाय सरकारनिफ्राय माबाफोर सहाय सुबिदाखौ मोनदों नामा? दा बर्थमानथ' आं सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनथ'वाखै आरो। निजायैनो औ बेखौ निजायैनो खालामदों। ओमफ्राय बिदिनो माने गावनि बिजनेसजोंहाय जा हायो माने लासै लासै बिदिनो माने फार्मखौ फेदेरदों आरो। जागायजेननायाव माबायदि मोनो? जागायजेननायाथ' आंना स्टार्टिं माने रुम मोनबाल' खालामदोंमोन आङो। दा रुम मोनबायाव जेरैबायदि बेनिफिट फैदों बे बेनिफिटखौ लानानै आङो माने दा माने गेदेरसिनाव गेदेरसिन आं माने फार्मखौ फेदेरदों आरो माने बारायलांगासिनो दं आरोना। नोंथांनि फार्माव मा जातनि अमाखौ मोननाय जायो? दा आंनि फार्माव दङ हेमसियार दं, यर्कशायर दं, ओमफ्राय ओरैनो लकेल खुंग्रु होननानै बुङो, बे मानै माथामसो दं आरो। अमाजों लोगोसे माबाफोर दंदेरबावो नामा? अमाजों लोगोसे ओरैनो हांसो 30टासो दं, हांसो ओरैनो। जागायनायनिफ्राय दिनैसिम जे नोंथांनि मावनायखौ नायोब्ला बहुद माने आवगायबाय। औ दा साननानै लायो आरो आङो माने दा दिनैसिम सिगांनिफ्राय जेरैबायदि खस्थ' मावनानै आं खस्थ'नि फिथाइखौ मोन्दों, माने जेरैबायदि मावदों ओरै माने मुलाम्फाखौ खालामनो हादों आरो खस्थ'नि गेजेरजों। आथिखालाव जों नुनो मोनदों माखासे फार्मारफोरखौ गभर्नमेन्टआ सरकारा सहाय खालामनानै गोजौ फारसे लांनायाव खामानि मावगासिनो दङ। बे हिसाबै नोंथाङाबो सहायफोर मोनोब्ला माबायदि जौगानो हागोन होननानै बिसास खालामो? जुदि सरकारनिफ्राय आङो सहाय मोनोब्ला माने बिनिफ्राय साबसिन माने डाबल लाखौ आं खामानिखौ मावनो हागोन सानो आरोना। नोंथांनि नैबे फार्म हाउस बियो बेसेबां खथा ओमफ्राय आरो बेसेबां गुवारनि फार्म हाउस? बियो फार्मा आंना खथाया दङ टटेल 28टा रुम, ओमफ्राय गुवारा जादों माने 44 फुट,
ओमफ्राय गोलावा जादों माने 77 गोलाव आरोना माबेसे अमाफोर मोनजानाय जायो बेयावहाय दा जुदि मानिखुरि दोनोब्ला 56 अमा दोनजायो दा बेदरनि थाखायब्ला माब्रैसिमाखौ दोननो हायो ओमफ्राय दा बिमानि थाखाय आं माने मबेबा रुमाव मानै मबेबा रुमाव मासे बेफोरबायदि दोननाय जादों आरो जोङो आथिखालनि माखासे लाइमोनफोरखौ बेबायदि फार्म खुलिनाय अमा फिसिनाय बेफोरबायदि माखासे आयदायाव गोदोसोना थानायखौ जों नुनो मोन्दों दा बैफोरबायदि लाइमोनफोरखौ नोंथाङा मा इनकारेज होदों बैफोरबायदि लाइमोनफ्रा जुदि माने गावनो जुदि परिश्रम खालामनानै माने इन्टारेस्ट लानानै मावोब्ला माने निस्सय जौगानो हागोनखौ आं माने मिजिंथियो आरोना बिटिआर सरकारखौ मा खावलायगोन जे बिटिआर सरकारा दा पिक मिशन खालामगासिनो दं दा बिटिआर सरकारनिफ्राय आं बेखौनो लुबैयो माने जेन' बिटिआर सरकारा जायफोर फार्मिं लाइनावहाय खामानिखौ मावदों जायफोर माने लासै लासै जौगागासिनो दं माने गोसो होनानै मावदों माने बेफोरबायदि मानसिखौ माने बिटिआर सरकारा एसे सहाय होयोब्ला माने साबसिन जौगालांनो हाबावगोनखौ आं माने मिजिंथियो आरोना जोलैफोरखौबो हरनाय जायोमोन आं जोलैफोरखौबो आं न'निफ्रायनो माखासे सेल खालामनाय जायो बेसेबां राङाव हरनाय जायो दा सिगांथ' आङो मासेयाव 5,000आव फानदोंमोन खिन्थु दा बाजार डेमेज हिसाबै माने 3,000 35,000 बिदिनो फाननाय जादों आरोना 3500 ओनसोलाव नोंथांनि फार्मिंफोर दंबावो नामा सोलिबाय दा आंनि एरियायावथ' दङमोन फार्मा खाथि खालायाव दंमोन मोननैसो फार्मखौ दंमोन खिन्थु बिसोरनि फार्मा दा माखासे रांखान्थिनि बेलायावहाय माने बिसोरनि फार्मा माने क्लस जानानै दं आरो दा आंना माने दिनैसिमाव माने सोलिगासिनो दं आरोना थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय इम्पल्स आसामा नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसना सोलिगोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास अनलाइन टेस्ट अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियरिं सेसननि सुबिदा मोननो हागोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन